কিন্তু কালি তেওঁ ভৰিত ফালে কাটিলে সেই হালখন লৈ আমি আহিলো दिनै गोल्ड सिनेमा क'क्राझाराव फार्स्ट डे फार्स्ट शो गराय फाख्रिनि आरो आं बेयाव फैदों जोंनि गराय फाख्रिनि टीम गासैबो जोङो थारैनो जोबोद मोजां मोनदों मानो होनबा गोबां रायजोफोरानो फैदों गोजान गोजाननिफ्रायबो फैदों नायफैदों जोंनि सिनेमाखौ माने अनसायफैदों गराय फाख्रिखौ बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोनदों गराय फाख्रियाव नोंथांनि रला माबायदि आंनि रला जाहैबाय सिम्पल रल माने जेन्डार इकुवेलिटिनि नैबे सिनेमायाव जेनेबा जेबो नेगेटिभ बेबायदि नङा बाट देन जों माबायदिहाय बिकज गराय फाख्रि नेम इटसेल्फ सासे ससाइटियाव जायखौ माने मानसिफोरा जायखौ माने बुङो जे माने नांलायग्रा बा नेगेटिभ बायदि सानो खिन्थु गराय फाख्रिया बै आइजोआ जायो जाय आइजोआ माने गावनि स्टेन्ड लानो हायो बा गावनि स्टेन्डनि थाखाय नांलायो बा गावनि स्टेन्डखौ लानो थाखाय ससाइटिजों गोरोबि एसे थायो बेखौनो गराय फाख्रि होननानै रिसेम्बल खालामनाय जादों थ' बै गराय फाख्रि जों गासैबो बे सिनेमायाव जेसेबां दं गासैबो जों गराय फाख्रि आरो बे गराय फाख्रिनिनो आंबो सासे गराय फाख्रि सावथुनाव रावबो हौवा मानसिनि रलखौ नुनो मोनाखै औ बेनो मोनसे जोंनि बयबो सोङो बे कुइसनखौ बेनो मोनसे जोंनि सावथुननि जाय सावथुनखौ जोंनि सावथुनखौ आरो बांसिन समायना खालामदों बेखौनो होनो गोबाङानो फिडबेक मोननानै आंबो बुंदों जे मोनसे बे एक्सपेरिमेन्टेल बायदिमोन रजनी मेमनि जोंनि डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटारनि उइदाउट माने रावबो मेल केरेक्टार गैयाबासिनो उइदाउट मेल केरेक्टारनि एपियारेन्स गैयाबासिनो बे सावथुनखौ बानायनो हायोबा माबायदि जायो बे मोनसे एक्सपेरिमेन्टेलमोन आरो बे क्लिक खालायदों इन्डियायाव बे फार्स्ट मुभि जेरावहाय बे सावथुनाव रावबो हौवाफोरखौ नुनो मोनाखै आसा खालामो रायजोफोरा जाय बिथांमोना नायाखै नायफै आरो माबायदिहाय बे हौवाफोर गैयालासिनो बे सावथुनखौ बानायदों आरो एन्टायार सिनेमाखौ नुबा ओरैबायदिबो मोननाय नङा जे बेयाव रावबो हौवाफोर गैया माने गैयाबो खिन्थु दं बायदिबो मोनो बे सावथुनखौ बयबो नायफै अनसायफै दिनै जायफोरा नायफैबाय रोजा रोजा साबायखर गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बेबादिनो 14 बोसोर सिगां सानसे हराव बिसोरजों आंबो जिनाहारि खालामजादोंमोन